हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं ना आंबो एसे मोजां जाफिनबाय आरोखि ना मोजाङै फैफिनबाय थ' गेजेर खन्दआव दङ दा नै बेग लादों फिसाला नै स्कुलाव थांसैलाय आरोखि ना लोगोफोर थ' जाय नायनो इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मानो टुटु भिडिअब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा रोखोम जालांगोन नोंथांमोना आं बे भिडिअखौनो शेयार खालामनोसै आरोखि ना मा जालांगोन आंबो बुंनो हाजोबा थ' नायना इन्टारेस्टेड जानानै गासिबो सोलो थांसै लोगोफोर जोङो लासैनो स्कुला टाइमा एसे लेट जाबाय दिनै जाबाय आरोना जालां भिडिअ खालामदों जनानै थालायबाय आरोखि ना लोगोफोरनो गारियाव माथो खालामनो टिफिन जाखांलायबाय आरो नेनांसिगोनलाय नुदों माथो आंनि मबाइलालाय टिमफार सफैनाय नायनो फैनांगोन नै लोगोफोर एप्लाइ हैदोंमोन ना जोङो दाखो ओरैहाय मारफोरा फैखायाखै दा मालाय जोंना समानसो फैगोन ना बुं औ आयौ मा नोंसोरखौ रायलायग्रोनो थिनदों आङो नोगोद डिस्टार्ब बिसोरो मोसौफ्रा नायबाय नै मालाय बेवला नायदों लोगोफोर डकुमेन्टसबो सोजानायनि आंनाथ' मानि बेगावनो थाजोबखायोना डकुमेन्टसबो सोजानायनि बेहायनो लांसै बिलाइ बेसेबां बेबो एखे दाम बैसोरो साइसां गैया बेगफ्रानो साइसां गैया नै बेथ' मैला नांथारखागोन नै बेजों नङा बे बांसिन मा महेश मारा आयौ मा माखौ फुनदों बेखायसो दामि नांगौ आरायस'नि मा मबाइल माबा आं लांबाय थाखायो माथो आइफन हाय गाइस आं लांखांखानायखासो जाया खामानि सयना गावनो बोलाय जादों नुदों बे ओंख्रिया नुवाखै एक्टिंआ आइ हांसो गारियाव सरि ओरै दङ नै दोनसाव नै बिहामजो रानि हा मानो लंपेन्ट बायना होयोबा थाङो
जायफोरा फारि थालायबाय आरोखि No, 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 no. लोगोफोर जोङो मा खालामनानै थानो साननानै लोगोफ्रा माने भिडिअ खालामबाय आरोखि रिल्स बानायदों ओमफ्राय आंनि भिडिअआ टाइम पासल' आरोखि लोगोफोर जेबोथ' जेबो रोंखाया I hold him up. सेंग्राफोर फैदों नुनानै नायखुमानाया ओरैबायदि मेगना नायला आयु आयु हा No, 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 no. दा माबा लाबोफा मेथाइखौ लाना फै 12 भाजा